हारिखौ फानजुबायलै बिसोरो हारिखौ फानजुबाय गिबियावनो रायजो राजा आइ आफा आदा बाजै बिब' बिनानाव फंबाय गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरग्रोबाय नोंथांमोना नुनो मोनो जे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा जाय समाव गावनि हारि राव थुनलाइ गासैखौबो फोसाबनो नाजादों जौगाहोनो नाजादों बे समाजाव जोंनि बर' समाजनि खायसे आइजो खारसननायखौ जों नुनो मोनदों बेफोरबायदि थासारिया मानो जादों दिनै बर' समाजनि गेजेराव आरो बेफोरबायदि थासारिया बर' समाजनि गेजेराव बेसेबां गोहोम खोख्लैदों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ जाय हिन्जावफोरा गावनि हौवाखौ गारनानै गुबुनजों थांदों बेफोरबायदि थासारियाव जोंनि बर' समाजाव मा जागोन बिसोरनि गथ' गथाया मा जागोन गथ' गथायखौ सोलोंथाइ होनो गारनानै गावासो गुबुन हौवाजों खारलांदों जायफोर आइजोफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावबाय दङ आरो मावबाय थादो गुबुनजों खारनाय गुबुन हौवाजों दैखारलांनाय आरो बिथांमोनखौ आं बुंनो सानो बिसोरखौ बुङो बिसोरो जोलैनि हांगार हारिनि गुनजेर नोंथांमोना कमेन्ट खालामनाय नोंथांमोना मा बुंनो सानो बिसोरखौ बेफोरबायदि थासारिखौ खालामनाङा मानोना गथ' गथायनि उननि खोथा दङ लाइफनि खोथा दङ गथ' गथाया बेफोरबायदियाव गथ' गथाया गावनि बिमा बिफा गैयैनि जाहोनाव गथ' गथाया गाज्रि जालाङो बेनिखायनो आं खावलायो गथ' गथायनि लाइफखौ लानानै बेबायदि गथ' गथायनि लाइफजों दा जुजियो आरो गथ' गथायखौ सानफ्रोमबो मोजां खालामनो नाजा नङाब्ला जोंनिया मा जागोन बेबायदि थासारिनिफ्राय गथ' गथायाबो गाज्रि जालांगोन आरो गथ' गथाय गाज्रि जानाय माने मा गथ' गथायानो नोंनि प्रपार्टि आरो गथ' गथायानो जुदि गाज्रि जायोबा हारिया माला मोजां जागोन मोनसेल' खोथा सान जे गथ' गथायखौ मोजां खालामनांगौ गथ' गथायखौ गोजौ सोलोंथाइ होनांगौ अब्लानो नोंथांनि गथ' गथायानो नोंथांनि प्रपार्टि आरो नोंथांमोना जेब्ला गथ' गथायखौ मोजां खालामगोन अब्लानो नोंथाङा बेनिफ्राय जेब्ला बिफांखौ गायोना बिफाङाव जेब्ला दै लुयो आरो बिफांनिफ्राय फिथाइ मोनगोन बेनि अनगायैबो नोंथाङा बिफांनिफ्राय जिरायना थानो थाखाय साया मोनगोन जाय समाव गथ' सासेनि फरायनायनि सम बे समावनो जुदि गथ' सासेया फरायनो मोनाबा मोजां सोलोंथाइ मोनाबा बे थासारियाव जोंनि बर' समाजाव गोबां गोहोम गोग्लैगोन आं बेखौनो बुंनो सानदों बेनिखायनो बेफोरबायदि थासारिनिफ्राय जोंनि बर' समाजनि आइजो जायफोर गासैबो नङा जायफोर दे गुबुन हौवाफोरजों खारदो एबा गुबुन हौवाफोरजों थांदो गथ'खौ गारना थांदो गथ'खौ जाय समाव सोलोंथाइ लानांगोन बे गथ' बिमा बिफाया जेब्ला गैयिनि जाहोनाव मोनसेबाबो बेनि सायाव गोहोम गोग्लैखायो गोहोम गोग्लैनायनि उनाव खायसे गथ'आ बेनिफ्रायनो बेनि टेनसनाव बिमानि टेनसनाव बा बिफानि टेनसनाव खायसे गथ'आ ड्रप आउट जालाङो सोलोंथाइनिफ्राय आरो बेफोरबायदि जानायनि जाहोनाव समाजाव गुबुनले आबहावा गुबुनले बारहावानि थासारि सोमजियो बेनिखायनो जायफोर बेफोरबायदि खामानिखौ मावदो बा बेफोरबायदि गावनि गथ' गथायखौ गारनानै थांदो बिथांमोनखौनो आङो बुंनो सानो दि बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बेफोरबायदि खालामबा बा बेफोरबायदि खामानि मावनायाव गावनि गथ' गथाया गाज्रि जायो बुंबाबो बुजिया सानफ्रोमबो बुंबाबो बुजिया हारिनि खहा जागोन बेफोरबायदि खामानि मावनाङा मानो बुजिया बेफोरबायदि बुंनायावबो बेफोरबायदि बुंसेयावबो बिथांमोना नाय बांद्रायनि सायाव बांद्राय बे मोनसे बिथांमोननि बेराम बे बेरामखौ गावबा गावसो फाहामनो हायो गुबुना फाहामनो हाया बेनिखायनो गावबा गावनो बेफोरबायदि बेरामखौ फाहामना लानो नाजा आरो बेफोरबायदि बेरामा हामबासो गाहाम जाबासो हारिनि जे लाजिनाय नोंसोरनि हारिनि सुबुङानो खारदो मालाय हौवाजों माने लाजि मोनो गोबाङानो लाजि मोनो बेफोर थासारिनिफ्राय गोजानाव था बेनिखायनो हारिनि गाव लाना खारगोन गाव थांगोन आरो गुबुनखौ लाजि फोनांनायखौ बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था सानफ्रोमबो गोबाङानो कमेन्ट खालामगोन गासैखौबो बुङाखै जायफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावदो बिथांमोनखौसो बुंदो गोजानाव थानो आरो बिथांमोननि थाखायनो बे भिडिअआ आरो नोंथांमोना शेयार खालाम जाय जेसेबां हागो मानोना बेफोरबायदि इनफरमेसना रायजोनियाव मोनहैनाया आरो रायजोनि गासैबो सुबुंनियाव मोननाया बा गासैबो सुबुङा बेखौ बुजिनाया मोजां आरो बर' समाजाव मोनसे हुदा दं जे न'खरनि बिसि फिसायजों जौ सेरेब बेदर जानानै न'खरनि बिसि फिसायजों बुदलायनाय नांलायनाय नङा होमबा बेफोर खामानिखौबो गारदो दिनै सम सफैबाय समाजनि खामानि मावनाय गावनि गथ' गथायखौ गोजौ सोलोंथाइ होनाय बेनिफ्रायनो जायफोर सुबुंफोरा न'खराव जाना लोंनानै बिसि फिसायजों दावराव दावसि खालामो बेफोरखौ गारदो आं रिकुवेस्ट खालामो बेफोरबायदि खामानिखौ गावनि फेमिलिनि गेजेराव बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा बेनि उनाव मोनसे खोथा जोंमा बसुमतारिनि जाय फट'खौ इडिट खालामनाय दङ उर्फि जावेदजों आरो बेबायदि खालामनाङा दाख्लैनो बुंदों आङो दाख्लैनि भिडिअ'नो नोंथांमोनखौ फोरमायदो जे बेफोरबायदि गुबुननि फट'खौ इडिट खालामनानै बेफोरबायदि गाज्रि सावगारिजों होनाङा बेखौ थाख्लाय साराबो जे बर'नि सासे मुंदांखा
फावगिरि थाख्लाय साराबो बिथांनि इउटुब चेनेलाव TN प्रडाक्शन इउटुब चेनेलाव लोगोसे एनिथिं MG बिथांजोंबो बिथाङा मोगा मोगि लादो जोंमा बसुमतारीखौ आरो बिथाङाबो खावलायदों जे बेबायदि खालामबाय थानाङा सोरबा फेसबुकनि एकाउन्ट मा होनो थाम्फै दंग्रा नामा बेबायदि फेसबुकनि एकाउन्टनिफ्राय बेखौ फेक एकाउन्ट जानो हागौ बियो आरो फेक एकाउन्टआ मोजां एकाउन्ट दा हमनोनो हाया जादों थाम्फै दंग्रासो होनाय दङ खोमा फेसबुकाव आं नुनाय बायदिब्ला आरो बेफोरबायदि दा खालाम आरो बेफोरबायदि खालामनाया गाज्रि खोथा मान सन्माननिबो खोथा दङ मानोना न'आवथ' गासैबो नुयो नङा होमबा आरो गासैबो न'खरनि फेमिलियानो नुयो बेफोरबायदि फट'फोरखौ बेनिखायनो फेसबुकाव बेफोरबायदि फट'खौ आपल'ड खालामनानै आरो बिथांखौसो टेग खालामो फेसबुकाव बेबायदि खालामनाङा मानोना बेबायदि खालामनाया मिथिखागोन नङा होमबा बेनिखायनो जियानो जा मानो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नुखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आङो नुजानो सानगोन अब्ला जय बर' हारिनि